हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडियोआव बरायहरनाय थाबावबायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडियोखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोनहा गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आंनि गोदान भिडियोनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोना भिडियोनि टाइटेल एबा थाम्बनेल नायनानैनो मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडियोनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों। थ' लोगोफोर आं दिनै मोनसे बड' सिरियाल भिडियोनि सायाव सुंद' आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। स' नोंथांमोना भिडियोखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर बे बड' सिरियाल भिडियोनि टाइटेलानो जाहैबाय आगमा रुवाथि दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे आगमा रुवाथि बर' सिरियाल भिडियोखौ जोंहा बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलाव पार्ट बाय पार्ट रिलिज जादों दे लोगोफोर। स' लोगोफोर बे आगमा रुवाथिनिनो इप'स्ट भिडियोखौबो जोंहा बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेला रिलिज जाना होबाय दे लोगोफोर। स' नोंथांमोना भिडियोखौ दासिमबो जुदि नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायदो दे लोगोफोर। बे भिडियोनि लिंकखौ आं डिस्क्रिप्शनाव होनानै होदों दे लोगोफोर, नोंथांमोना चेक खालामहैबानो जाबाय दे। एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो माखासे फैनो गोनां पार्टखौबो नायबावनो थाखाय नोंथांमोनहा बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलखौ थांनानै साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। मानोना बिथांमोना फैनो गोनां माखासे पार्टखौबो नोंथांमोननि अनसायनाय आरो मदद मोनोब्ला थाबैनो रिलिज जाना होगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' नोंथांमोन बेबायदिनो माखासे फैनो गोनां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोनहा गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो लोगोफोर, जाहाथे आं बेबायदिनो गोदान भिडियोफोरनि आपडेटखौ नोंथांमोननिसिम लाबोबाय थानो हायो दे लोगोफोर।